लोगोफोर बाहाय नोंथांमोना साख्रिनि रादाब लानानै होफैदों SBI नि साख्रि स्टेट बैंक अफ इन्डिया नि साख्रि अल इन्डिया बाहाय नोंथांमोनहा गाहाय नुनो मोनदों टटेल पस्टआ दङ 477 ओमफ्राय डिपार्टमेन्ट वाइज रानोबा 35 टा डिपार्टमेन्टआव गोग्लैगोन बियो बेनिफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय 25 सेप्तेम्बरनि 25 आव लास्ट डेट एप्लाइ जागोन अनलाइन एप्लाइ नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय बेनिफ्राय एग्जाम डेटआ जागोन 20 अक्ट'बराव बेबाय अनलाइन जागोन एग्जामाबो नोंथांमोननि गासै प्रिपेरेसन जाना थाबानो जाबाय जायफ्रा इलिजिबिलिटि मिलायगोन नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय बिनिफ्राय बेनि रिक्रुटमेन्ट नटिफिकेसननि अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टआ डिसक्रिप्सनाव दङ लिंक दङ बेजों डाउनलड खालामनानै नायना लानो हानाय जागोन आरो एप्लाइ खालामोब्लाबो अनलाइन नोंथांमोनहा डिसक्रिप्सनाव लिंक दङ बेयाव हाबनानै एप्लाइ खालामनो हानाय जागोन दा नोंथांमोननि थाखाय डिटेल्स माखासेखौ डिपार्टमेन्टफोरखौ नायनो थाखाय आङो नोंथांमोनखौ लानानै थांनि मोनसे अफिसियेल वेबसाइटनि जिखुनु जाय अरिजिनेल लिंक नोंथांमोना नुनो मोनगोन अर्थात बेयो अफिसियेलनि स्टेट बैंक अफ इन्डिया बाहाय नुनो मोनदों डिटेल्सै नोंथांमोनहा फारियै लास्ट डेटखौथ' खिथाखाबाय फारियै नेबाय नायबानो जाबाय डिपार्टमेन्ट वाइसै पस्टखौ नोंथांमोना ओरै फारि फारि नायना लाब्लानो जाबाय जिहेतु लिंक दंखायो डेभेलपार दङ डेभेलपार 1 डेभेलपार 2 दङ सिस्टेम अर सार्भिस एडमिनिस्ट्रेटर डाटाबेस एडमिनिस्ट्रेटर क्लाउड एडमिनिस्ट्रेटर ओमफ्राय नेटवर्क इन्जिनियार टेस्टार वास एडमिनिस्ट्रेटर इन्फ्रास्ट्राक्चार इन्जिनियार UX डिजाइनार IT रिस्क मेनेजार बाय सिरियाल नोंथांमोना नायना लादो गासै जोबोद बुरजा दंथारो एसे बिबांनिब्लाबो दङ गासै 35 टा डिपार्टमेन्टनि दङ नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय ओरैजाय फारियै नुनो मोनगोन OBC ST नै फारि फारि ST आ 10 जननिफ्राय फारि फारि अबेबा गैया अबेबा सासे अबेबा सानै दंलाजोबो नोंथांमोना बेखौ डिटेल्सै नायना लादो गावबा गाव गोसोबादि गासिखौबो खिथालांजोबनांगौ जोबोद गोलाव जागोन जिहेतु नटिफिकेसनखौ नोंथांमोननि डिसक्रिप्सनावनो होनाय दंखायो लिंक बेजों नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायना लानो हानाय जाहैगोन ओमफ्राय एप्लाइ खालामनो नांगोन दा लास्ट डेटखौ खनसे नोंथांमोना नायना लाफिनबावबानो जाबाय लास्ट डेटआ जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनदों 25 सेप्तेम्बरावनो लास्ट डेट ओमफ्राय ओरैजाय एग्जामा जाहैगोन 20 अक्ट'बराव जाहैगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय साख्रिनि रादाबजों लोगोसे गुबुन गुबुन लाबोना होफैयो गोनां बाथ्राफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो गोदान नटिफिकेसनखौ थुनानै होब्लानो जाबाय गोदानै नटिफिकेसन जुदि भिडिअ हगारोबा नोंथांमोना थाब नुबाय थानांगौनि थाखाय अब्ला लोगोफोर डिसक्रिप्सनाव हाबनानै नाय गुबुन गुबुन भिडिअनि लिंकफोर नोंथांमोना नुनो मोनगोन गोजोन्थों।